मा खोथा बोले सोरजों रायलाया बियाव फानबालाय न'थ' गला मोनला बिदि नोंसोर गोसो मथन हाबा खालामबाय बेखौबोथ' साननांगौ अबेनि नों अबेनि बै माबा अबेनि नोंसोरो नैबे रुम होग्रायासो आंनि जायगाया दा अबेनि नों गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आथिखालनि जुगाव बा दासिम नोंथांमोना दिनैसिम ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दङ सोरनि थाखाय दावराव जागासिनो दङ आरो मा दावराव जाबाय दङ सोरबानो खारनाय खारे सोरबा रेन्दा रेन्दि सोरबा नांलायनाय गावजों गाव कन्ट्रभार्सि नङा होमबा लोगोफोर थ' दिनैनि दिनाव मानि थाखाय बांसिन ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ नोंथांमोना मिथिखाबाय थ' जियानो जा लोगोफोर आं बे समाव बांद्राय गोबाव खालामलायासै सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नङा होमब्ला नोंथांमोना जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन आरोना अबेनि नों अबेनि बै माबा अबेनि नोंसोरो नैबे रुम होग्रायासो आंनि जायगाया दा अबेनि नों नैबे रुम होग्रायाल' लिंहरदो आरो नों अबेनि नों अबेनि गसाइगाव मा जायगा नोंनि पार्टनारा साबेसे दं सोर थाबाय नों सोर थाबाया अबाय नोंखौ सोर थांदां साबेसे दं नोंसिनि सिमा साबेसे दं नोंसिनि सिमा A few moments later. मा खोथा बोले सोरजों रायलाया बियाव फानबालाय न'थ' गला मोनला बिदि नोंसोर गोसो मथन हाबा खालामबाय बेखौबोथ' साननांगौना नोङो बिसिया दं बिस्रा बेखौ आरो नों मालाय मानो बिदि खालायदों फालाय खोब नों माबा मोनदों नामा सस मोनदों हाबा जिनिसखौ नोंहा जुदि रावबो गैयाबा नोंखौ जुदि जों कनसिदार होगौमोन मा सानदों नोङो नों जानला मोनला सानदों नामा नों ओंखाम ओंख्रि गेलेनाय लामायाव थामसा खालायगासिनो दं बेसो मोनसे देमालि नामा नों जुग जुग रायजो जालांगोन साला नों बिदि खालायदों समाजखौ नों जानला मोनला सानदों नामा नोङो गावनि नोंनिल' सानबा जागोन नामा बाव नोंथ' खमसे खम हाबा खालायनायनि सिगां नोंबोथ' माबा खालायहरनांगौ ना बुस्थुखौ हाबायाव माने ओरैनो थामसा खेला आरोखि खृष्टान बाव सिखाव मावनायफ्रा बहा खोन्थानो बिसोरलाय खोन्थाबानो मोननाय नङा नागालेण्ड मन्दिर मा साइडआव गोलैयो चन्द्रपारा निश्चय लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ खोनासंदोंब्ला बा नायलांदोंब्ला बुजि मोनखाबाय थ' जोबथारनायाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो नङा होमब्ला लोगोफोर आरो जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय